Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ हरनाय थाबाय स दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनैहाय आङो नोंथांमोननो आङो खोन्थागोन जे गोबाङानो आंनियाव कमेन्ट सेक्शनावहाय सिगांनिफ्रायनो सोंहरबाय थादोंमोन जिहेतु आंखौ Q&A भिडिअआवहाय बा आंनि फेसबुकआव जाय फ्रेन्ड लिस्टआव दङ बिथांमोना मिथिखायो जे आङो नेहुनिफ्राय मास्टार डिग्रीखौ कमप्लिट खालामबोदों स बिथांमोनाबो किजानि नेहुआवहाय फरायनो गोसो बेखायनो आंनावहा गोबां कुइसनफोर सोंहरो खिन्थु बेबायदि पसिबल नङा जे कमेन्ट सेक्शननि गेजेरजोंहाय आं बुंहरनो आरो रिसेन्टलि मैयायो आङो इन्स्टाग्रामावबो लाइभ फैदोंमोन बेयावहायबो आगैया बिदि भिडिअआवहाय डाइरेक्ट सोंदों आरो आग' नोङो बिदि भिडिअ बानायनानै हो स देट जोङो मिथिनो मोनो बिदिनानै स बेखायनो आङो दिनैनि बे भिडिअखौ बानायनाय जाबाय स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो फार्स्टआवनो आङो जितु नेहु बेयो शिलंआवहाय दङ जायफोरा मिथिया बेफोरनो खोन्थाबाय आङो नेहुआ एक्चुअली शर्ट फर्मआवसो नेहु बुंनाय जायो NEHU ओमफ्राय बेखौहाय फुल फर्मआवहाय बुङो नर्थ इस्टार्न हिल इउनिभार्सिटि ओमफ्राय बेयावहाय गोबां डिपार्टमेन्ट दङ आरो जेरैहाय इंलिश हिन्दी साइन्सनिबो दङ ओमफ्राय आरो नोंथांमोना मा डिपार्टमेन्टआवहाय फरायनो गोसो बेखौहाय नेहुनि जितु अफिशियेल वेबसाइट दङ बेयावहाय थांनानैबो चेक खालामहैजागोन आरो ओमफ्राय ओरैनोथ' गोबां डिपार्टमेन्टफोर दङ आं बेफोरखौथ' बुंजोबनो हानाय नङा मानो होनोबा आंहा जेरावहाय एक्सपिरियेन्स दङ आं जेखौ एक्सपिरियेन्स खालामनानै मोनबोबाय आं बेखौसो नोंथांमोनजों शेयार खालामगोन दिनैयो आंना जाहैबाय नोंथांमोना गोबाङानो मिथिखायो आंना अनार्सआ फिल'सफियावमोन ओमफ्राय बे जितु फिल'सफि अनार्स लानानै जितु आङो नेहुआव फरायबाय स आं नेहुनि जितु फिल'सफि डिपार्टमेन्ट बेनिल'सो खोथाखौ मिथिगोन नङा होमबा एसेबां गिदिर मोनसे इउनिभार्सिटि आरो बेयावहाय माने गुबुन डिपार्टमेन्टनि खोथाखौ बुंनो हानाया माने इम्पसिबल आरो स नोंथांमोना जास्ट आङो हस्टेलखौथ' आंनि एक्सपिरियेन्सखौ आं शेयार खालामबा नोंथांमोना गासिबो हस्टेलानो एखेखा गार्ल्स हस्टेल बयस हस्टेल खिन्थु डिपार्टमेन्टखौ आङो एक्सप्लेन खालामनो हानाय नङा आरो मानो होनोबा आंना डिपार्टमेन्टआ आलदा आं दहायनो खिन्थाखांखाबाय ओमफ्राय बेयावहाय नोंथांमोना नेहुआवहाय एडमिसन मोननो थाखाय पार्सेन्टआ मोजां जाखानांगौ अभियासलि पार्सेन्टआ जेरावबो इउनिभार्सिटियाव मोजां जाखानांखागोन ओमफ्राय इन्ट्रेन्स मास्ट बि नोङो इन्ट्रेन्सआवहाय पास जाथारनांगोन बिसोरो बांसिन गावसिनि इउनिभार्सिटियावहाय गोलैनाय कलेजफोरनि इन्ट्रेन्स होग्राफोरखौनो लायो आरो बिराद खम माने बेलेग स्टेटनिफ्राय लानाया आरो बहुत खम ओमफ्राय मा जायो जेब्ला नोङो इन्ट्रेन्सखौथ' गासिबो होजायो ओमफ्राय बेयावहाय 50नि एबभ जानांगौ आरो पार्सेन्टआ अब्लानो इन्ट्रेन्सखौ होनो हागोन अब्लाबो बहुत खम चान्स थायो आरोना 50% लानानै जुदि नोङो इन्ट्रेन्स होयो इन्ट्रेन्सआवथ' बहुतआनो पास जाखायो आरो बेनि सायावहाय इन्ट्रेन्स पास जानानैबो नोंनि बै पार्सेन्टखौ नायगोन आरो पार्सेन्टखौ कम्पेयार खालामनानै नायगोन स नोंना पार्सेन्टआबो बाराबा इन्ट्रेन्सआवबो नों जुदि मोजां मार्क मोनो अब्लाना अभियासलि नोङो सिटखौ मोनगोन बेबायदि आरो ओमफ्राय आं दहायनो बुंबाय जेनेकुवा जोंनि आसामावहाय जेनेबा गुवाहाटी इउनिभार्सिटिनि आन्दाराव माखासे कलेजफोरा गोलैयो आरो डिब्रुगड़ इउनिभार्सिटिनि आन्दाराव माखासे कलेजफोरा गोलैयो थिग बेबायदिनो जितु नेहुनि आन्दाराव जिमानखिनि कलेजफोरा गोलैयो बेखिनि स्टुडेन्टफोरा बांसिनानो माने नेहुआवनो एडमिसन लानो फैयो आरो ओमफ्राय मेन पइन्टआ जाहैबाय जितु आं दहायनो खिन्थाखांखाबाय पार्सेन्टखौ मोजां नांखागौ होननानै स पार्सेन्टआ 70 एबभ बा बांसिन मोजांसिन जायो आरो 70 एबभ बा नोङो टेनसन फ्रिहै जेनेबा इन्ट्रेन्स हैनानै आरामसे थानो हायो मानो होनोबा नोङो 70+ जुदि पार्सेन्टआ थायोब्ला इजिलि माने चान्स मोनगोनखौ एसे आसा खालामनो हायो आरो बिदि
ओमफ्राय बेयावहाय आं दायो एडमिशननि बागैथ' खोन्थाखांबाय ओमफ्राय जोंनि डिपार्टमेन्टआ फिल'सफि डिपार्टमेन्टआव बिराद बरियामोन आरो फरायनानैथ' ओरैनो बिराद मोजां मोनदों बेयावहाय आरो सिगांनिफ्रायनो फरायनो लुगैदोंमोन जिहेतु लुगैनाय जायगाखौ जुदि नोङो मोनमारोब्ला गोसोनि आरो खुसियानो आलदा जाखायो ओमफ्राय आङो बारा इन्जय खालामनो मोनासै जेनेबा जोंनि डिपार्टमेन्टआव मा जायोमोन पिकनिकआ बोसोरावहाय खेबनै थाङोमोन आरो बिराद इन्टारेस्टिं माने बेबायदि नङा जे फरायनायल' नङा ब्रेकबो होयो आरो माने पिकनिक सिकनिक बेबायदि एक्सकारजन लाङोमोन आरो सारफोरा आरो बिराद फ्रि फ्रेन्डलिमोन आरो सारफोरा बिराद मोजांमोन ओमफ्राय आरो हस्टेलावबो जेनेबा जोंफोरबायदि लवार मिडल क्लासनि मानसिफ्रा माने इमान गिदिर मोनसे इउनिभारसिटियाव फरायनो थाखाय बारा एसेबां खर' सानो दरखार गैया आरो मानो होनोबा फिसफोरा एसेबां बुरजा नङामोन एडमिशना बिदिनो 4,000 5,000 नि गेजेरावनो आरो जास्ट खेबसे एडमिशन खालामदो ओमफ्राय आरो बेयावनो नोङो एग्जामनि फिसखौबो लाफानानैसो 4,000 बा 5,000 बेनि गेजेरावनो जायो आरो एडमिशना बारा एसेबां बुरजा नङा खिन्थु कम्पेयार खालामनानै नायोब्ला बेलेग इउनिभारसिटिफोरावहाय गोबां आरो ना जेनेबा गुवाहाटी इउनिभारसिटियावबो माने मोनसे खोथा जादोंमोन आरो मा खोथा बियो जेब्ला आंनि टाइमावहा आङो 2017 आवहाय डिग्रिखौ कमप्लिट खालामबाय आंनि पार्सेन्टआ 74 ना 76 मोन दे आं बारा मोजां गोसोआव गैला नायफिननांगोन 74 पइन्ट सामथिं मोनदां ना 76 मोनथाय 74 आनो खोमा ओमफ्राय बे टाइमावहाय आङो शिलंआव खेबसेबो थांफेराखै ओमफ्राय आङो खालि खोनायोल' आरोना बिदि नर्थ इस्ट माने बिदि हिल इउनिभारसिटि बिदि होननानै नेहु होननानै मिथियो ओमफ्राय आं न'आवबो खोन्थाखांबाय आरो बाबा आं बिदियाव फरायनो गोसो शिलंआवहाय बिदि होननानै माने बिराद स्ट्रिक्टमोन आरोना आङो बे टाइमाव बाक्सा क'क्राझार बा चिरां बङाइगाव बिदिल' होनना खोनायोमोन खिन्थु थांफेराखैमोन आरो माने न'निफ्राय एलाउ खालामामोन आरो बिदि थांनाय मानाय दा जोङो गिदिर जानायखायसो दा गोसोबायदि जेराव थांनो गोसो बेयावनो थांनो हायो खिन्थु जोंबो फरायनाय टाइमाव स्टुडेन्ट लाइफआवहाय बिराद स्ट्रिक्टलि माने जोंहा न'नि मामा बाबामोना बिराद स्ट्रिक्टमोन आरो उमुगाव थांनाङा उमुगाव मानाङा बेबायदि टाइपनिमोन ओमफ्राय जेब्ला ग्रेजुवेसन कमप्लिट खालामबाय अब्लासो माने एलाउ खालामबाय आरो दायो मास्टार डिग्रि कमप्लिट खालामनायखाय माने एसे फ्रि जाबाय आरो लाइफआ नङाबा गोदो फरायनाय टाइमाव थांनोनो मोनामोन ओमफ्राय बे टाइमावहा आंथ' शिलंआवबो थांफेराखै ओमफ्राय मा जाखो बाबाखौ बुंबाय आं बाबा जे आङो नेहुआव फरायनो गोसो बिदि होननानै ओमफ्राय बाबाया सिन्था खालामबाय आरो जेनेबा फरायनायाथ' फरायनो हागोन खिन्थु नोंना पार्सनाबो मोजां जानांगोन नों सिटबो मोननांगोन बेबायदि इउनिभारसिटि मोजां इउनिभारसिटियाव आरो फैसा थाखाबो थानांगोन बहुत खरसा जागोन दां होननानै मानो होनबा जोंहा रावबो बिदि बेकग्राउन्डआव रावबो गैयामोन जे सोरखौबा सोंनो जेनेबा नेहु इउनिभारसिटियावहाय सिट मोननोबा मा खालामनांगोन बा मा खालामनांगौ इन्ट्रेन्स होनोबा बेबायदि नलेज जेबो गैयामोन आरो शिलंआवबो बिदि फरायनाय रावबो रिलेटिभबो गैयामोन लोगोबो गैयामोन बेबायदि आरो मानो होनबा जोंथ' लकेलावनो फरायनाय रावबो बिदि बेयावहा फरायफैनाय बिदि सिनाकिबो गैयामोन बिराद गोब्राब जादोंमोन आरो बे टाइमावहा जोङो फरायनो नागिरनायावहा ओमफ्राय मा जाखो बाबाया बुंबाय दे जागोन दे नोंनि गोसो नों जुदि फरायनो लुगैमारदोंबा आरो जुदि नों सिटखौ मोनमारोबा फरायनो हागोन बास जाबाय ओमफ्राय बिदिनो आङो इन्ट्रेन्स होबाय दे इन्ट्रेन्सखौ जोङो मायाव होदोंमोन आङो गुवाहाटी इउनिभारसिटियाव इन्ट्रेन्स होनाङाखै डाइरेक्ट मोनखादों आरो सिटखौ मेरिट लिस्टआव मोनदोंमोन आङो ओमफ्राय गुवाहाटी इउनिभारसिटियावथ' आं गोसो गैखाथारामोन ओमफ्राय उनाव अब्लाबो आं सानबाय आरो बेलेगाव जेरावबो मोनाबाथाय आं गुवाहाटीयावनो फरायनोसै बिदि सानबायमोन आरो आङो ओमफ्राय गुवाहाटीयावथ' अलरेडि सिट मोनखाना दंखायो ओमफ्राय उनावहाय मा जाखो आङो माबानि होदों हायद्राबादनि होदों हायद्राबाद इउनिभारसिटिनि ओमफ्राय आरो माबानि होदों नेहुनि मोननै ओमफ्राय कटन इउनिभारसिटिनि होदों ओमफ्राय आरो माबा पन्डिचेरीनि होदों ओमफ्राय बेयावहा आङो कटन इउनिभारसिटिनि इन्ट्रेन्स होनायाव फेल जादों ओमफ्राय हायद्राबादनियावहाबो फेल जादों दै मोननैयावबो फेल जादों खिन्थु पन्डिचेरीयावहा पास जादों ओमफ्राय नेहुआवहा लाकिलि पास जाबाय खिन्थु मा जादों बेयावबो मोनसे खोथा जादों आं शेयार खालामसै नोंथांमोनजों आङो बे टाइमावहाय आंनि फार्स्ट मुभि मोजां मोननाया खाना आदा ओम प्रकाशजों जिहेतु खालामनाय बेनि शुटिंआव दंमोन आङो ओमफ्राय बेयावहा मा जाखो
दिनै गाबोन बायदियावहाय गुवाहाटी इउनिभारसिटिनि एडमिशना लास्ट डेट दै गाबोन बायदियावहाय ओमफ्राय आङो दिनैनो दङमोन सुबन खाटायाव बै टाइमाव आरो 2017 नि खोथा बियो शुटिंआवहाय आङो सुबन खाटा होननाय जायगा बाक्सानि बेयावहाय दङमोन आरो ओमफ्राय उनावहाय गाबोन बायदियावहाय गुवाहाटी इउनिभारसिटिनि एडमिशना लास्ट डेट ओमफ्राय बेनि एडमिशना जाहैबाय 10,000 दै ओमफ्राय 10,000 फैसायाथ' जोंनि थाखाय बहुत बुरजा ओमफ्राय उनावहा बे टाइमावथ' आं जेबो इनकामबो खामा माबो खामा ओमफ्राय उनावहा खालि बाबायानो सालायजोबो सब ओमफ्राय उनावहाय दा आं बाबाखौ फन खालामबाय आरो बाबा गाबोन गुवाहाटी इउनिभारसिटिनिया गाबोन लास्ट डेट मा खालामनो आं दायो इदि होननानै आंथ' आरो कटन इउनिभारसिटि आरो हायद्राबाद इफोराव जेरावबो गोसो गैखाया पन्डिचेरिफोरावबो गोसो गैखाया माने आं साननाया मा जुदि शिलंआव हायाबाथाय माने गुवाहाटीयाव फरायनांगोन आरो उपाय गैयियाव ओमफ्राय उनाव पन्डिचेरियावथ' पास जाबाय आङो ओमफ्राय पन्डिचेरियाव बाबाया होनबाय आरो पन्डिचेरियाव फरायनोबाबोथ' फ्लाइटजोंसो थांलाय फैलाय खालामनांगोन आरो नोंखौथ' जोङो जेनेबा इमान थांलाय फैलाय खालामबाय थानो हानाय नङा इमान गोजानाव फरायबा दे आइ नोङो गुवाहाटी इउनिभारसिटियावनो फरायदो इदि होनबाय आंखौ ओमफ्राय आं जि दुखु जाबाय आं फरायनो गोसो गैथ'वा इदि माने गुवाहाटी इउनिभारसिटियाव फरायनो गोसो गैया होननानै आरोना ओमफ्राय उनावहा मा जाखो आंनि सासे लोगो दंमोन दै फेसबुकआवहाय आङो बै टाइमनिफ्रायनो फेसबुकआव एसे एक्टिभमोन ओमफ्राय आंनि सासे हौवासा लोगोजों आङो बिदिनो मेसेन्जाराव रायलायोमोन आरो ओमफ्राय रायलायनानै ओमफ्राय बिदिनो आङो बे मेसेज खालामनायावहाय आं बुंफ्लांदोंमोन खोमालै आं बिराद टेनसनाव दङ दिनै बिदि होननानै ओमफ्राय बे आंनि लोगोआ माने आंनि सिनियर खामोन आरो बियो इन्जिनियारिं खालामगासिनोमोन नामाथाय ओमफ्राय उनावहाय बेयो आंखौ हेल्प खालामबाय आरो बे होनबाय मा नोङो टेनसन लानाङा माने आं शेयार खालामबाय नालाय बिनियावहा गाबोन गुवाहाटी इउनिभारसिटियावहाय लास्ट डेट एडमिशननि ओमफ्राय आं बेयावहाय एडमिशन लायाबा आं फरायनोनो मोननाय नंला जुदि आं बायचान्स माने शिलंनि इन्ट्रेन्सनि रिजाल्टआ मोनथ'वाखैमोन ओमफ्राय गुवाहाटी इउनिभारसिटिनि एडमिशना लास्ट डेट फैबाय गाबोनो खिन्थु आङो शिलंनि इन्ट्रेन्सनि रिजाल्टखौ दाबो मोनाखै माने जिमानखिनि जोंनियावहा जिमानखिनि इन्ट्रेन्स एग्जाम जायोना जेनेबा कटन इउनिभारसिटियानो जा हायद्राबादानो जा पन्डिचेरियानो जा नेहुआनो जा बेफोरनि गेजेरावहाय लास्ट रिजाल्टखौ नेहुनिखौनो मोनो सबनिखौबो फार्स्टआव मोनजोबग्रोखायो आरो खिन्थु नेहुनिया लेट जायो इन्ट्रेन्सनि रिजाल्ट मोननायावहाय बेखायनो आं टेनसन जाबाय आरो बायचान्स मोनाबा मा जागोन बिदि होननानै ओमफ्राय बे आंनि लोगोआ फेसबुकनि लोगोआ आंखौ बुंबाय आरो नों टेनसन लानाङा आंनि लोगो सासे दङ बेयो बे फिलसफि डिपार्टमेन्टनि जाय हेड बेनि माबा मोनसे रिलेटिभ बिदि होननानै आं नोंखौ हेल्प खालामना होनो हागोन रायलायनानै बिदि होनबाय थेंक गड आहा लाक दंमोन खोमा दै मानसिया खाफाल थाबा रावबो सेनानै लांनो हांमारा आहा खाफाल दंमारोमोन खोमा ओमफ्राय उनावहा बे आंनि लोगोआ फेसबुकनि लोगोआ बे गावनि लोगोखौ बुंहरबाय इदि ओमफ्राय नोङो नायनानै हो रिजाल्टखौ बिदि होननानै ओमफ्राय उनावहाय बियो जोंनि जिथु जोंनि सार दंमोन ना हेड अफ दि डिपार्टमेन्ट बेयो सारा ओरैबायसा मोजां मिथिबायना आंनि लाइफआवहाय आङो जिमानखिनि प्रफेसर लोगो मोनदों बेबायदि प्रफेसर आं रावखौबो लोगो मोनाखै ओरैबायसा फ्रि फ्रेंक माने ओरैबायसा मोजां जोंनि डिपार्टमेन्टनिया ओमफ्राय लास्ट इयार बिथाङा माबा जाबाय मा होनो रिटायार जाबाय ओमफ्राय बे सारा इमान मोजां नाय रिजाल्ट अफिसियेलि रिजाल्टआ आउटआनो जायाखै ओमफ्राय बियो नायनानैहाय हरबाय बे लोगोआ ओमफ्राय आंनो बे माबाखौ हरबाय आरो लिस्टखौहाय ओमफ्राय बे लिस्टआवहाय आङो सेलेक्ट जाहरबाय ओरैबायसा हेपि जाबाय आङो स' बेखौनो आं शेयार खालामबाय आरो नोंथांमोनजों ओमफ्राय बे लोगोखौ आङो दिनैसिमबो बावा थेंक इउ स' माच ओमफ्राय मा होनो माने गोसोखांबाथाय बिराद मोजां मोनो आरोना आङो ओमफ्राय उनावहाय मा जाखो बे आंनि जिथु मोजां मोननाय खाना फार्स्ट माबाया मुभिनि बेनि जिथु मेथाइ दंमोन ना बे आदा ओम प्रकाशजों बेजों थांनायावसो आं फार्स्ट टाइम शिलंखौ नुहैफेरदों नङाबाथ' थांफेराखै ओमफ्राय बेनि उनावहासो नेहुआवहा जिथु एडमिशन खालामबाय अब्लासो थाबाय ओमफ्राय हस्टेल फिसाबो ना बारा एसेबां नङा 1800 to 2000 बेनि गेजेरावनो आरो बारा एसेबां फैसा नाङा नेहुआव फरायनो थाखाय बिराद मोजां इनभाइरमेन्टआबो मोजां आरो एसे खिन्थु आं बायदि मानसिया एसे डिस्टार्ब जायो आरो
थान्दा जायगायाव थानो माने एसे बादुलि नालाय उन्दुनाय जानाय इदिल' जायोमोन आरो बांसिनानो खिन्थु फरायनांगौबो ओमफ्राय आरो बेबायदि फरायनाय टाइमाव ना बिसोरो बिराद एक्टिभ मिथिबायना माबायसा बिसोर फाल्तु खालामनायावहा खालामफागोन आरो ना जिमानखिनि लोगोफोर आं लोगो मोनबाय हस्टेलावहाय बिराद सैतान आरो ना बिसोरो रायलायनायावहाय रायलायफाबाय थागोन गेलेनायावबो गेलेफागोन मोसानायावबो मोसाफागोन खिन्थु बिसोर फरायनायखौबा स्किप खालामथारा आरो बिराद सैतान बिराद हार्ड वर्क खालामनो हायो माने ओमफ्राय इदिनो आं जायजों लोगो थायोमोन आरो ना बिसोरबो बिराद इदिनो हरावहाय इदिनो रायलायबाय थासिगोन ओमफ्राय हराव 10टासोआवहा उन्दुथिसिगोन ओमफ्राय उन्दुथिनानै 2टा 3टायावहाय सिखारनानै फरायोमोन बिराद डेन्जारमोन आरो आं जायजों रुममेट दंमोन बे बिराद फरायनो हायोमोन दे टपारमोन बियो नेहुनि दाबो दङ दाबो आङो आंनि बे चेनेलावहाय भिडिअ होदोंमोन ना सासे गार' लोगो होननाय आंनि बियो आरो बिराद फरायनो हाखायो बियो दायो बेयावनो नेहुआवनो PhD खालामगासिनो आरो ओमफ्राय गावसिनि जायगायावहाय गार' हिल्स टुरामोन नामाथाय बेयावहाय माने एसिस्टेन्ट प्रफेसर हिसाबै मावगासिनो आरो दायो इदिनो आरो ना नोङो गोजानाव जुदि फरायोबा इन्जयखौथ' खालामखायो बयबो इन्जय खालामनायनि गेजेरजोंबो फरायनायावबो पुरा गोसो होथारनांगौ आरो ओमफ्राय आंनिया पार्सेन्टआ उनाव खमायहैबाय आरो ना बेसेबां मोनोमोन आङो 62 ना माल'सो अब्लाबो फार्स्ट क्लासाव दङमोन दंनायालाय पार्सेन्टआ बिराद खम आरो बहुत मोजां मोनबाय नेहुआवहाय फरायनानै आरो एक्सपिरियेन्सखौथ' आं खिथाखांखाबाय बोरै सारफोराबो बहुत मोजां आरो बहुत मोजां ओमफ्राय आरो नों जुदि बे जिथु फिल'सफिनि जुदि अनार्स लानानै बिदि फरायोबा मास्ट बि नोङो कुइसन पेपारफोरखौ 3 इयार्सनिखौ कालेक्ट खालामनानै लाखा ओमफ्राय बेयावहा नायबानो नोङो एकदम इजिलि हाखायो आरो ओमफ्राय आंनि पार्सनेल अपिनियन आरो बियो जेनेबा जोंनि दायो जिमानखिनि BTR आवहाय जिमानखिनि कलेजफोर दङ बेयावहाय बहुत खम जेनेबा फिल'सफि डिपार्टमेन्ट इक'नमिक्स बेफोरो बिराद खम आरो ना डिपार्टमेन्टआ सशियल'जि बेफोरो बे मोनथाम डिपार्टमेन्टआ बिराद खम मानो होनना बुङोबा जोंनि अरां कलेजावबो दासिम फिल'सफि डिपार्टमेन्टआनो बिदि गैया दासो जाबाय खोमाथाय मिथिला आङो जोंनि फरायनाय टाइमावथ' डिग्रियावहा फिल'सफि अनार्स लानानै फरायनो मोनामोन माने डिपार्टमेन्टआनो गैया माने प्रफेसारानो गैया बेखायनो नोंथांमोना जाय बिथांमोना प्रफेसार जानो थाखाय सिमां दङ एकदम इजिलि नोंथांमोना जुदि फिल'सफि बा सशियल'जि बा इक'नमिक्सफोराव गोसो दङ एकदम माने बिराद चान्स दङ आरो बिराद स्कप दङ मोननो थाखाय बेफोरबायदि आरो खिन्थु बिदि बुङाखै जे आङो आलदा साबजेक्टखौ मेजर लानाङा आं बेखौबो बुङाखै लाबानो जाबाय जेरावहाय इन्ट्रेस्टेड बेयावनो ला खिन्थु आंनि नोजोरावहाय फिल'सफि इक'नमिक्स आरो सशियल'जिया दा जोंनि जायगायावहाय माने बिराद स्कप दङ आरो मानो होनना बुङोबा डिपार्टमेन्टआनो गैया जाना दङ बेफोरबायदि आंबोथ' सानदोंमोन मास्टार डिग्री कमप्लिट खालामनानै नेटखौ कमप्लिट खालामसै ओमफ्राय प्रफेसार जानोसै होननानै गैया जायासै सिमाङानो बोरैबासो जाबाय इनफ्लुएन्सारसो जानानै थानांबाय नै जेबो नङा बिदिनो लाइफआ माबा मोनसे जानांगौबा गावनो जालांखायो अब्लाबो नाजानांगौ आरो ओमफ्राय बेखौनो होनबाय आङो दहायनो बुंखाबाय आङो कुइसन पेपारखौ कालेक्ट खालाम 3 इयार्सनि जेनेबा दा 2021 दा 2021 बा नोङो 2020निबो कुइसन पेपार थानांगोन 2019 निबो आरो 18 निबो 3 इयार्सनि कुइसन पेपार कालेक्ट खालामनानै कुइसनफोरखौ नायबानो जाबाय बबे इयारनिया बबेयाव फैदों बबे मोनसे कुइसना माबायदि फैदों एकदम मोजाङैनो फरायनो हाखायो आरो बेबायदिबा जास्ट मोजाङै फकास खालामनानै फरायलां दावगानो हागोन आरो आं बुंखाबाय बिराद स्कप दङ गिनो नाङा आरो जोंफोरबायदि लवार मिडल क्लासनि हिन्जावसाफोराबो बा हौवासाफोराबो नेहु बायदि इउनिभारसिटि मोनसे गिदिर इउनिभारसिटियाव फरायनो हागोन आरो जेबो नङा इउनिभारसिटियाव फरायबानो जे बिराद थाखा नांगौ बेबायदि नङा 4,000 5,000 एडमिशना आरो 1,800 to 2,000 नि गेजेराव आरो हस्टेल फिसा खिन्थु हस्टेलावबो नोङो पार्सेन्टआ मोजां थाबासो मोनगोन आरो आंनि लोगोफोर माखासे दंमोन बिसोरो हस्टेल मोनाखैमोन आरो बिसोरो खिन्थु हस्टेल माने जोंनि जिथु नेहुनि जिथु केम्पास दङना बे नेहुनि केम्पास सिङावनो माबाया हस्टेला होमबानो नोङो थाबायनानैनो फैजायो खरसाबो गैया आरो नेहुआवहाय बासबो थायो जेनेबा बिदिनो लाइमुख्रा माबा माबि बिदिनो शिलंआवहाय जायगाफोर दङना बेयावहाय माने बासफोर थायो आरो नोंखौ बासआ ओरैनो फ्रियावनो लाबोगोन आरो दोनैनियावबो दोनहैगोन खिन्थु टाइमिं थायो बे टाइमिंखौ नोङो मिलायनानै मोनबासो मोनबाय बासखौ मोनाबा गैला बेबायदि आरो पुरा टाइम मथे कारेक्ट फैयो ओमफ्राय आरो
नों जुदि हस्टेल मोना खिन्थु फैसाया बारा थाङो मानो होनना बुङोब्ला बे खाथि खालायाव ना रेन्टबो दोना बिसोरो माने बिसोरनिया गावबुराफोरा दोना मानोबा दोना मिथिया आरो जिखुनु नेहुनि केम्पासनि खाथियावहाय रावबो बांसिनानो हस्टेल खाथियावबो गैया आरो माबाबो गैया मा होनो रेन्टबो दोना आरो बिसोरो गैयानो दोनखाया नों लारायहैबाबो बुंखागोन जोंनिया गावबुराया एलाउ खालामा बिदि होननानै स' नोङो गोजानावसो थाखानाङो आरो बे जुदि नोङो केम्पास सिंनि हस्टेलखौ मोनाबा बेलेग बेलेगबो हस्टेल दङ बेलेगाव खिन्थु नोङो गारि भारा आरो गारि खरसा खालामनानै फैनांगोन आरो नोङो जुदि नेहुनि बासजों जुदि फैनो लुगैयोबा बे एकदम टाइम मथे टाइम बिराद एक्टिभ जानांगोन आरो नोङो खरसा थाङो बाहेरनि हस्टेलफोरा 5,000 6,000 बेबायदि आरो खिन्थु नोङो केम्पासनियाबा 1,800 नङाबा 2,000 आरो फैसाखौनो नाङा माने नोङो बारा फैसा नाङा स' आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों जा सोंथि सोंहरदोंमोन एसेबाबो मिथिनो मोनबाय आरो आं दहायनो बुंखाबाय गुबुन डिपार्टमेन्टनिखौ आं मिथिया स' मिथियागारा आं अभार स्मार्ट जानानै बुंनोबो साना नोंथांमोना जास्ट मिथिनो लुगैयोबा नेहुनि जिथु वेबसाइट दङ अफिसियेल वेबसाइट बेयावहा सार्च खालामनानै नायबानो मोनजोबगोन स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय